बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म अडिट'रियाम हलाव बिटिसिनि एडुकेशन डिपार्टमेन्ट आरो बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि बानजायनायाव दिनैनिफ्राय सानथामै टीचार्स कनक्लेव अन NEP 2020 बे टपिकनि नामै सानथाम वर्कशप बा ट्रेनिं प्रग्राम लानाय जादों। बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि सिङाव थानाय जेसेबांनाखि एफिलिएटेड कलेजफोर दं बे कलेजफोरनिफ्राय माखासे प्रफेसार्स मिनिमाम साबाखरि लेंहरनानै बे वर्कशपखौ ट्रेनिं प्रग्रामखौ लानाय जादों आरो बे ट्रेनिं प्रग्रामा स्मार्ट पर्टेलनि सायाव। जों मिथिगौ बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव माजे माजे एग्जामिनेशन बा सिलेबास बायदिसिनाखौ लानानै जोंनि एफिलिएटेड कलेजनि स्टुडेन्टफ्रा गोबां जेंनायाव गोग्लैनो गोनां जायो। मालाबा टाइम मथे रिजाल्ट डिक्लेयार जायै, मालाबा सिलेबासनि क्लियारिटि गैयै आरो दाख्लै बावैसो बिदिनो PhDनि सायावबो मोनसे गाज्रि बदनाम बड'लेण्ड इउनिभार्सिटिखौ मिडियायाव बदनाम जानायखौ नुदों। दा बेफोरबायदि समयसाखौ लानानै जों जेला BSU आरो इउथ BPFआ BTCनि मानगोनां चिफ हाग्रामा महिलारि सारनि खाथियाव समयसाफोरखौ जनायो बे मारैबा समाधान खालामनो हागोन बेनि जेला लामाखौ जों सारजों रायलायो होमब्ला सारा नैबे जेनाखि सानथाम स्मार्ट पर्टेलनि सायाव वर्कशप लानाय बेखौ लानो थाखाय बिराद सिरियासलि सारा इन्सट्राक्सन होयो। एडुकेशन डिपार्टमेन्ट आरो मानाव गिदिर एडुकेशन EMआबो बे खेथ्रआव गोबां सिरियासलि गुरुत्व लानानै दिनैनि नैबे प्रग्रामखौ जाफुंहोनायाव गोबां हेल्प होयो आरो। दा जों मिथिगौ आगोलाव चइस बेस्ड क्रेडिट सिस्टेमजों CBSE माबाजों सोलियोमोन। जोंनि बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि मार्कशीट बा एफिलिएटेड कलेजनि मार्कशीट रिजाल्ट शीटफ्रा दा NEP फैनाय लोगो लोगो सिस्टेमा आलादा जाबाय। दा समस्याया मा जादों जोंना बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि एफिलिएटेड कलेजफोरा UGनि प्रग्रामाव आन्डार ग्रेजुएट कर्सआव जन वाइज माखासे जन जेनेबा उदालगुरि साइड ओरै क'क्राझार साइड बिदि माखासे जन बानायना होनानै एग्जामनि एन्सार शीटफोरखौ नायनाय जायो। दा सम मथे मार्कशीटफोरखौ बा इन्टारनेल मार्क्सखौ हरैनि थाखाय बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि एग्जाम ब्रान्चआ टाइम मथे आपल'ड खालामनो हायैनि थाखाय गोबां स्टुडेन्टफोरना बेक फेल बिदि बायदिसिना समस्यायाव जाबाय थायो। दा बे समस्याखौ समाधान खालामनो थाखायनो नैबे स्मार्ट पर्टेलनि सायाव जोंनि एफिलिएटेड कलेजनि टिचार्सफोरखौ ट्रेनिं होनो मारै आपल'ड खालामनांगौ, मारै सिलेबास बानायनांगौ, मारै कुइसन बानायनांगौ, टाइम मथे होनांगौ, मारै रिजाल्ट बा इन्टारनेल मार्क्सखौ बेफोरखौ फोरोंनो थाखाय नैबे सानथाम हाबाफारिखौ टीचार्स कनक्लेव अन NEP 2020 बेखौ बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि नैबे अडिट'रियाम हलाव BT सरकारनि हेफाजाबाव आरो बड'लेण्ड इउनिभार्सिटि मोननैजों जयै बे जिनिसखौ बे प्रग्रामखौ बानायनाय जादों। आरो जों आसा खालामो बेजों जोंनि जानाखि दा समस्या दं PGआवनो मास्टार डिग्रि लेभेलावनो होन बा UG आन्डार ग्रेजुएट डिग्रि लेभेलावहाय बे समस्याफ्रा फैबाय थानाय समाव समाधान जानायाव गोबां हेफाजाब होगोन होननानै जों आसा खालामो। नैबे प्रग्रामा जथेस्थ' हेफाजाब खालामगोन आरो जाखिनि दाख्लैसिमाव CBSE सिस्टेमाव माखासे बेक एरिया थालांबाय बेफोरखौबो जाहाथे इउनिभार्सिटि अथ'रिटिया थाबैनो समस्याखौ फोजोबनो थाखाय बेबस्था लायो जों बेखौबो खावलायबाय थाबाय आरो।